बोथोरनि जेंनाखौ नेवसिनानै बिधानसभा बिसायख'थिनि भट आजावनाय आरो भट थुनाया जागासिनो दं। रिहन दैमारिया गावनि बेसेनगोसा भटखौ थुबाय। समाजखौ जौगाहोनो थाखाय गाव गावनि भट होनायनि मोन्थाय बायदियै गावनि हामजानाय बिजाथिनो भट होनांगौ होननानै फोरमायदों 46 नं उदालगुरि बिधानसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि रिहन दैमारिया। उदालगुरि जिल्लानि मोनब्रै बिधानसभा बियाबाव गासै 6,97,919 भट होगिरिफोर दं। 46 नं उदालगुरि, 47 नं माजबाद, 48 नं टंला आरो 45 नं भेरगाव जिल्लानि गासै मोनब्रै बियाबाव गासै 865 भट मिरुफोराव गाव गावनि बेसेनगोसा भटखौ थुनो थाखाय अखा हादोंबाबो भट थुनो फारियाव सिरिबाङै नेनानै दं। সকলোৱে নিজৰ নিজৰ ভোটাধিকাৰ সাব্যস্ত কৰক, নিজৰ পচন্দৰ মানুহ যাতে আমি আমাৰ সমাজখনক আমি যাতে ভাল কৰিব পাৰোঁ। ইতিমধ্যে ক'লোৱে মই সকলোৱে নিজৰ অধিকাৰটো সাব্যস্ত কৰক, সকলোৱে ভোটদান কৰিব লাগে। আজি আৰু মোক দিব লাগে বুলি মই নকওঁ। যি দলে ভাল কাম কৰিব তেওঁলোকক দিয়ক, এজন যাতে সুস্থ সমাজ ভাল কাম যাতে আমি কৰিব পাৰোঁ।